नै लामा थांगासिनो दं नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा माबायदि जायो थ' लोगोफोर दायो नै सानसु बाजार मोनफैबाय आरोना सानसु बाजाराव बेबायदिनो माइरङा एसेबां जाबोदोंमोन नालाय बेखायनो माइरं एसे लादेरबाय माइरं बिस्किट साहा लोंहैग्रोनो दा सहैबा सानसुफोर बाजार मोनफैबाय नै जोंनि एरियायावनो गोग्लैयो ओरै मोनफैबायानोसै नै आरो ओरैजाय लोगोफोर दङ नायलांबाय थादो लोगोफोर बिस्किट लाबोनो बिस्किट औ लानोसैबा बे लानोसै बिस्किट दायो बिस्किट दखाना हाबसिगोन बिस्किट दखाना हाबनानै डाइरेक्ट थांसै आरो जेरावबो लाखिखाला डाइरेक्ट सरलपारा लोगोफोर फाइनालि दायो जों सफैबाय डाइरेक्ट पिकनिक स्पट ग्राउन्डआव सफैबाय नै जायगायानो बिराद मैला आरोना बारा साफा फोसाबाखै अब्लाबो जों जायगाखौ नैबेयावनो लाबाय ओरैजाय हाजो थाबाय नै लोगोफोर मोजाङै माव खामानिया नै जोङो अमा बेदर बाजारावबो गोदाना फानदोंदां एसे गोदाना फानग्रा बायदि मोनलाङो पिकनिक स्पटफोराव नांगौ ने कय केजि नांगौ मा बिदिनो हाबा हुखाफ्राव खामानि मावग्राफ्रा देनजारखा बिसोरो बारे बेबो एसे देनजार आरोना दे मानो सिख्लाफ्रा आन्दाय लाबोनाय थायो एबा मबाइलावसो बेस्थ' नै हिदु माथो बाबु फैथारखाबाय नामा दे सोरगिदिं जिरायदो दे जोंना बे लाब्रा ओमफ्राय बे मानसिखौ साखनि ओमफ्राय बे जेबोलाथ' देखायद' एसे आरो बे ओमफ्राय बोरो asam tikar be asam tikar we hamba ne be kontra bikut nama apa ne langle yo dari kokot aja be dari kokot dah dari kokot kan lebih jaya ayo ya dekar balik
Moजाङै हादे बिदिबा जोंनिया नोंसोर सानैबो रुवाथि दा बिजों रानदो दे एसे मोजाङै रानना होदो नोंथां जोंनिया मा लादों नों अमा दे जासिगोन दायो जोङो नायलांबाय थादो लोगोफोर जानायखौ नैबेनि माबा सोरखौबा दान्दा लाबोना नायगासिनो दं होद सेंग्राफोरजों नायनो मोनदों ना मा आंलाय लाबोलाय लाब्रा नै जोंनिया माबाया मा नाम होनोमोनलाय लागाव Kabura Lagau Lakau Nthang Nang mau kubung làm gì không Nang mau có đã bị na Wah dan dah kena mulai juga Ada pedai Zaida Nang lai Saya lah kepang lang Abu Saya lah Jangan rush kalam tu Angkat nang lai Ha Mana pungmai tim na Zaida Nambah lo dah gimana? Wah, bisa ngasih lah nih, mana? Gagam lah kabarnya, makanya terus nanya. Wah, kaget aja kaget. Terus, apa sejauh jauh nih, tersian gagam kabarnya. Bapak, captionnya nol, ini family jaga tersian. Wah, bare. Ore saat sini jadi mau Bhutan hasil. Ore Sorokara piknik spona bina logofer. Ne ground front aja nih bina. Sudah. Sebelum balik ya, nah, biar maya ground hal lang nang. Saya sandung saja. Ada ore saja biwa mazang ane. Mana bapak sih nah ya jaga mazang. Naifina hagan nontonnya sebab fैयाखैबा आरो गोबाङानो फैखाबाय फैनाया अब्लाबो सोरबा गोबां फैयाखै जानो हागौ नायफैदो लोगोफोर ओरैजाय भुटान आरोना जों ओरै दा भुटान बारना दङ भुटान बर्डारा बैनो आरोना नैबे साइनबर्ड लिरना दोननायानो दा जों ओरै बारना दङ बेनोसै लोगोफोरनि जायगाया ग्राउन्डआ ओरै आं Spotni oरै बारना दं आरोना स्पटआ ओरै थाजोबबाय गासिबो गारिफ्राबो नै एसे निउ इयारनि मानसिया एसे हेभियानो जादों होनजायो दंबायो ओरैजायबो ओरैबो दङ ओरैजाय नै लोगोफ्रा दुगैगासिनो दङ जायगाफ्रा नायदो लोगोफोर साफा सिखाव बायदि आरोना बासानै चलो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ फोजोबनो सानबाय दा माखासे जोंनि दुगैनाय मानायखौ दिन्थिनोसै आरोना दुगैखांबाय बेबायदिनो दान्दिसे एसे इन्जय लाबाय बारा गोबाव गैला जों थांफिनसिगोन बेलासिबाय सानाबो हनै गैला हाबसिगोन लुबैबायानोसै ओरैनो आरोना पिकनिक जाग्राफ्रा आरो फुरा गाज्रि दंजोबो आं देखायजोबनाय जायाखिसै लोगोफोर गाज्रि जामोनसै माब्लाबा एसे मोजां सम मोनब्ला देखायसिगोन आरो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बेबायदिनो शेयार खालामना होदो आरो
subscribe खालामदो